गोदान बोसोर 2025 मायथाइ बेनि मुङाव आङो साफ्रोमबो जर'खायै फरायसाफोरनो गाहाम हामलायथि बावहरदों आरो लोगोसे साफ्रोमबो रायजो राजा बिथांमोननिसिम आं हामलायथि बावहरदों। गोदान बोसोरा जोंनो मोनसे गोदान थांखि लानायनि थुलुंगा होयो, गोदान सिमां नुनायनि थुलुंगा होयो। जोङो बयबो मोनसे थासारिखौ मोनसे मोमेन्टखौ सेलेब्रेसन खालामनांगौ। नाथाय आङो बुंगोन सेलेब्रेसन खालामनाया थांखि गोनां जानांगोन। जाय समखौ जोङो सेलेब्रेट खालामो बा रंजायो, बै रंजानायाव जोंनि थांखि थानांगोन, जोंनि सिमां थानांगोन। बै रंजानायनि गेजेरजों जाहाथे जोंनि देहा, मेलेम, गोसो बेफोर खस्थ' मोना बा खहा जाया, बेखौ जों नायनांगोन। दिनै जोंनि नोजोराव जों नुदों माखासे फरायसाफ्रा गोदान बोसोरानो जाथों बा ख्रिस्टमास जाथों बा मागो बैसागु बेफोरावनो जाथों पिकनिक जालाबायनानै फेग्रा मुवा जानानै लोंनानै आन्दायलाबायनायखौ जों नुदों। बेफोरबायदि थासारियाव गावखौनो आन्दायहोनाङा, बेखौ आङो खावलायदों। नैबे थासारिया ओरैबायदि मोनसे थासारि जे इसोरा जोंनो जाय गोहोखौ होदों, बे गोहोखौ लानानै जोङो जाय जेरै हागौ एरै खामानि मावनांगौ आरो जोंहा खामानि मावनायनि उदांस्रि दङ। सासे फरायसाया मा जानो गोसो, डक्टर, इन्जिनियार, प्रफेसार, अफिसार, आबादारि, बिजनेसमेन मा जानो गोसो जानो हायो। दा बेनिखायनो माबा मोनसे ममेन्टखौ जोङो सेलेब्रेसन खालामनो थांनायाव जाहाथे जोङो बेंगुरा जाया, बेखौ जों बयबो गोसो होनांगोन। गोदान बोसोरखौ जों बयबो बरायनांगौ, मोजां थांखिजों बरायनांगौ। लोगोसे ख्रिस्टमास फैदों। दा ख्रिस्टमासआ जोंनि गेजेराव अनलायनाय, मोजां मोनलायनाय बेखौबो थुलुंगा होयो। जोङो धोरोमखौ लानानै बा जोंनि हारिफोरखौ जोङो बासिलायनानै गावनि गेजेराव जाहाथे नांलाय खमलाय जाया, बेखौ जोङो लुबैयो आरो जर'खायै बर' हारिया गोजोन लुबैग्रा मोनसे हारिखा। जोङो बेखौ नुबोदों आरो जारिमिनाव जों फरायनो मोनबोदों। दा बैबादि जोङो गावजों गाव फोथायलायनाय, मोजां मोनलायनाय बे हारिमुवा जाहाथे थांनानै थाबाय थायो, बेखौ जों बयबो गोसोआव जोङो लानांगोन। आरो जोंनि समाजाव बे अनलायनाय, मान होलायनाय बे हारिमुवा थाबाय थायोब्ला जोंनि लाइमोन सेंग्रा सिख्लाफ्राबो बेखौ लानानै थुलुंगाखांगोन आरो जोंबो गोजोननाय मोनगोन। जोंनि गेजेराव जुदि नांलाय खमलाय जाबाय थायोब्ला बा अनलायनाय, मान होलायनाय गैयाब्ला जोङो खस्थ' मोनगोन थांनानै थानायाव। दा बेनिखायनो जोबनायाव आङो साफ्रोमबो फरायसुला फरायसुलि आरो रायजोफोरनिसिम गोदान बोसोर 2025 मायथाइ आरो ख्रिस्टमासनि गाहाम हामलायथि बावहरबाय। गोजोन्थों।